Nyetra nama damu. Dama nugasnya. Kena kamu minagera ang sangkasnya. Kena ada. Sira. Ternyata yang sini ni berai. Perlu lah lain nak sini juga. Lain pun. Hello लोगोफोर माबाथो राव अनलाइन खोमसि माबायाबो लास फुलिसला माथो रावबो फैयासैब्रा सिरि गुवाहाटियाव दंफैयो गुवाहाटियाव बेरायलाबायफैदों सोरबा लोगो हमबा फै गुवाहाटियाव साहा लोंफैदोंलै आनै मोनाव आलासि जाफैनानै दं दा रायलायदो माथो रायलायथारदिया रावबो माबोरै दं खबर सबर हेल' लोगोफोर माबोरै दं खबर सबर नेट बाराथिं नाङालै बोरैबा फ्रि मोनो हाजोआवसो दंफैना हाजो सेरावसो खानायखौ लानथाथा सिननानै रोंनानै एसे बोरैबा मोनबायलां माथो रावबो कमेन्ट खालामथारदिया No, I had all. Messages. Sad message na ba ito? दासो सिखारनानै बुलाजोब्बाय मानसिफ्रा नुवाखै फुरा माब्रै होदों माबा बुंदों नामा रायलायबावो नामा आं जेबो बुङालै बिसिबुर बोराया माबायासो बियो बोराया होनहरनायानो फार्स्टआव फनावबा आं जेबो बुङालै आं जेबो बुङालै थैदोंमोन आं लोमब्राबा गुवाहाटियाव बेरायफैदों रुमाव हाबनानै दं दा आनै मोनाव आलासि जाफैदों हेल' लोगोफोर देब्रा माबोरै दं खोन्थाहरलायलायदो माथो खोन्थाहरलायलायाबो माबोरै दं गावसिनि थाखायनो खावब्ला गुरब्लाब्ला नुजाफैलायबाय आं लाइभआव माबा रावबो कमेन्टबो खालामा माबो खालामा माबोरै दं गुवाहाटियाव दंफैयो गुवाहाटियाव सेराव खोमसिथारलै न' सिङाव लाइटआ बबेमोनथाय दासो लाइट होदां
मैयानो फैदोंमोन थांथ'वा दानो सप्तासे बेरायगोन सप्तासेनि उनावसो थांगोन जेबो भिडिअ लाबोनो हायाखै मैया मोना मोना सफैबायना दिनै एसे बेरायनानै भिडिअ लानोसै दायो मोना मोना आपलड होनोसै आङो एसे नुगोन नोंथांमोना आसा खालामनानै थाबानो जाबाय आरो ना नेनानै थादो दायो एसे गोदान भिडिअ लाना फैनो आं बबे बबे साइडआव बेरायहैनांगौ दा सासे लोगो फैगासिनो दङ बे लोगोआ लानानै थांथोंसै बेरायनो बे जायगायाव फैफेराखैमोनबो आङो एसे खना नाङा जायो मा होनदोंमोनलाय बे जायगानि नामा मैया बुंनायालै र' माबाथारमोनलै बावलायलाङोलै जायगा नामखौ औ नवापारा होनो आइ एस बि टि नि एसे खोला फैबानो मोनो आरो आइ एस बि टि बास स्टेन्डनि नवापारा होननाय जायगायाव दंहैयो दा आनै दङ बाहाय आनैनाव फैदों आनै दं आबै दं नानिमोन दं साहा लोंखांनानै जिरायलाबायदों दा टाइम पास लाइफआव फैबाय आं ओरैनो थास्लायस्लाय माथो खालामना थानो बरिं मोनबायना लाइफआव फैबाय लोगो फैगासिनो दं लोगोआबो दाबो सफैया गगा मोनदोंलै अखा सिजानानै एसे एसे अखा सिजाबोदों मैया हाय ब्र' हाब दासो नुसनदों नामा नोंलाय दे दे जागोन दे बुंना होगोन आं एस बि अफिसियेल र' दायो नेक्स्ट जुदि आं भिडिअ लाबोफिननो हायोबा बेलासि बेलासियाव मोनसे भिडिअ लाबोफिनगोन आङो बुंना होगोन आं दे नायनो नामा आं बबे जायगायाव दंफैयो र' नै जोंना आबैया बुरैथारबाय बुरैथारबाय आबैया जोंना दालै रायलायाखै माबासो अनलाइन लाइभ फैदों इउटुबाव ओरै खोलाजों हाजोजोब आरो आं सेन्देलखौना दोन दाबो बेगनिफ्राय बख'वाखैना जुथाखौ गाननांसिगोन आङो देखायहरनां जायगाफोरखौ बेनो नङा लामा खाथियावनोखा फुरा हाजोजोब आरो ना बैलाय हाजोनि गाहायावसोखा न'आनो फुरा हाजो बारा बेरायला आङो सेन्देल गानाखै जुथाखौबो फुरा गाननाय जायाखै एसेल' सोज्रांनानै थाबायदों आं बेखौ मा आबै बेखौ मा फोरानगोन ना मागोन सायनानै ओरै हो ए माबा होनदों खाथिनि नेटानो बारा थिग नाङालै गोजौफ्राव बानायनानै होबासो हाजो गोजौआव नेट माबाखौ गैया नेटानो एसे खम नाङो लाइभआनो एसे थाबथा बोरैबा मोलेले नुगासिनो दङ बारा इन्ट्रेस्ट जायाखै आरोना पिकचारा क्लियार जायाखै आरो दा आपलड जाथारबावबाथ' फुरा माबा जायोबा पाब्लिस खालामथारबावबाथ' हाबावगोनसो मोलेले जासिनबावगोनसो दे बिदिबा लोगोफोर दायो फैफिनबावनोसै आं खनसे जेन'बा आं दायोथ' लाइभ फैनाय जानाय नंला ओरैनो माबा खालामसै आङो भिडिअखौनो बबे बबे जायगाखौ बेरायदों बेखौनो बानायना होथारसै जेन'बा दोनथ'नोसै होमबा लोगोफोर दोनथ'बाय औ लोगोआबो फैबायगोन रायज्लायनाय खोनादां बाहेरायाव